खुलुमबाय नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जि नायगिरि रायजो राजानिसिम आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। जोंहा मोनसे बेबायदि एडप्स होननाय मोनसे कम्पानि दं। जोङो मोनसे ग्रुप ससाइटि हिसाबै जोङो बेखौ बेजोंनो जोङो लाइफखौ जोङो दालांनो होननानै जों मोनसे ग्रुप बानायना लादों। थ' बेजोंनो जोङो बे ग्रुपजों नैबेयाव नुनो मोनदों नोंथांमोना जों बायदि रोखोमनि बेयाव जोङो प्रडाक्ट खालामदों। जेरै हानि दङ, रेड राइस दङ, ओमफ्राय अर्गेनिक टि दं, ओमफ्राय नैबे दङ मिलेटनिफ्राय बानायनाय, ओमफ्राय ओरैजाय दङ नै बि बक्स माबा माबि दं आरो जों बेबायदि खिनिखौ जोङो बानायदों आरो बे एडप्स कम्पानिनि गेजेरजों आरो। थ' जोङो बेखौ खालामनानै जोङो गोबांनो मुलाम्फा प्रफिट बेनिफिट जों मोनदों। जोङो बेखौ जों बेखौ दाजेनदोंमोन 2018 आव जों बेखौ आरम्भ खालामदोंमोन। थ' सिन्स दासिम बेखौ जोङो लांबाय थादों आरो जों इयुनावबो फिउचारसिम जों बेखौ लांबाय थागोन आरो बे जोंनि बे जिहेथु जे प्रडाक्ट बेखौ जों लांबाय थागोन, दैदेनलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे जाय कलेज फरायनाय बा ड्रप आउट स्कुल कलेज ड्रप आउट बिथांमोनाबो बेबायदि जिहेथु बि किपिं बेफोरबायदि ट्रेनिं लानानै न'फ्रावनो बेबायदि हानि प्रडाक्ट खालामनो हागोन, सेल खालामनो हागोन। थ' हानि प्रडाक्टजों लोगोसे गोबां सेल खालामनो हायो। जेरै हानि प्रडाक्सन, नों बि वेक्स, प्रपलिस, रयेल जेलि, बिदिनो जों बायदि बायला जों बेरेनिफ्राय जों बेबायदि फाननानै जोङो लाइफखौ यार्न खालामनो हायो आरो लाइफ दानो हायो आरो जोङो बेबायदि। प्रफिटआथ' मोजाङानो होननांसिगोन। ओरैनोथ' जोङो सर्स हिसाबै नायोब्ला जिहेतु बे मास्टार्ड अइल होनना बुङोना बेसर, थ' बेयाव जुदि जोङो दोनोब्ला बे खेथियाव दोनहैयोब्ला जोङो 7 दिननि गेजेरावनो जोङो रसखौ जों बरननाय जायो आरो। थ' जोङो 5 केजि खयै जों बरनो आरो माबायाव मा होनो बेयो जोंना बे उदालगुरिनिनो, बे एनजिअ जोंनि उदालगुरिनि आरो जोङो बेयाव साब्रैसो मोनसे ग्रुप हिसाबै जों दादों आरो साब्रैसो दं मेम्बारा जों आरो बेयाव। बेरेमोदै फिसिनाया माबायदि फिसिदों नोंथांमोना? न'आव फिसिदों ना माबा मोनसे बिफार बायदिसिना गायनानै फिसिदों? जोङो बेखौ थारमाने निजाबो इन्डिभिजुवेल पार्सनेलिबो फिसिदों आरो जोंहा मोनसे फार्म जेखौ बुङो एपिकालसार होनना बुङो। जोङो बेबायदि मोनसे एपिकालसार हिसाबै जोङो दोनदों आरो जोङो स'सखौ नायनानै जोङो बेलेग जायगायावबो लांनांगौ जाना फैयो। बिबार नायना बिबार आरो सिजेन वाइज सिजेन जोङो दोनो आरो। नै दायो बैग्रिनि फैगासिनो, थ' जों दा बैग्रि बिफां जेराव बागान दं जों बेफोराव दोनहैगोन आरो नेक्स्ट जिथु बिबार बैग्रिनि उनाव जोङो मा होनो सिबिं बेबायदि खेथि फैगासिनो दं, जुखाम, ओरैजाय बेसर बायदि बाला फैगासिनो दङ। थ' जोङो बेफ्राव दोनहैगोन आरो बेफोरनिफ्राय जोङो प्रडाक्टखौ जों बरनगोन आरो।